क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलआ मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिना दाब-दाब जायगायाव बिफां फुलि गायदों। मुलुगनां आबहावा सान फालिनायजों लोब्बा लाखिना क'क्राझार जिल्ला इउपिपिएलआ मोनद' ब्लक कमिटिनि सिङाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। बेबायदिनो देबरगाव ब्लक इउपिपिएलआबो ब्लकनि बेन्दोंआव थानाय बासबारि गोजौ फरायसालियाव मेहेरगोनां हाबाफारिजों गोबां बिफां फुलि गायदों। बे हाबाफारियावनो जिल्ला लाइमोन गांखं आफादनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्मआ जर'खायै बाहागो लायो। रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम क'क्राझार जिल्ला इउथ इउपिपिएलनिफ्राय गाहाम हामलायथिनाय जासिग्रोदों। जोङो क'क्राझार इउथ इउपिपिएलआ थांनाय बोसोरावबो 5 जुननि सानसे आगोल माखासे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गोजौ फरायसालि आरो गेजेर फरायसालिफोराव बिफां राननाय हाबाफारि आरो फोरोंगुरुफोरखौ मान बावनाय हाबाफारि लादों। आरो अखानायै 5 जुन खालि देहेरबिलाव जोङो मोनसे जुथाइ क'क्राझार जिल्लानि गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै देहेरबिलनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। बेबायदिनो फैयै दिनैहाय क'क्राझार जिल्ला इउपिपिएलआ मोनद' ब्लकआव जोङो बेबायदिनो बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। मानो होनोब्ला जोङो बयबो मिथियो जे जोङो आबहावाखौ संरैखा खालामनांगौ। आबहावाखौ मोजां खालामनो थाखाय जोङो बिफांखौ रैखा खालामनांगौ। बिफां दानफायनायनि अनगायै बिफां गायनांगौ होननानै जों साफ्रोमबो रायजो राजा आरो बिटिआर हालामनि गासैखौबो खावलायो। जोङो ओरैनो सादारन नोजोर होबा नुयो जोङो फांसे बिफाङा जोंनो सुबुं माहारिनो एबा जिब जिबिफोरनो गोबां अबदान होयो। मानो गिबियावनो जों नोजोर होनो हायो जे फांसे बिफांनिफ्राय जोङो गिबियावनो मानसि एबा जिब जुनारफोरा अक्सिजेन लानो हायो बा मोनो। आरो फांसे बिफांनि रोदाया साइन्सआसो बुंदों दै रोदाया जोंनि लोंनाय दैखौ फिल्टार खालामनानै होयो। आरो फांसे बिफाङा बोरायनानै बिलाइया सिरिनानै सेवनानै जोंनो हासार होयो। फांसे बिफाङा जोंनो हासार होनायल' नङा, जोंनो फिथाइ होयो, बायदि आदारखौबो जोंनो जगायनानै होयो। थिग बेबायदिनो जोङो दिनैहाय बासबारि स्कुलाव आं फैदों आरो गाहाय फोरोंगुरुखौ लानानै गासैबो थाखोगुरुफोरखौ जाहाथे इयुन जेनेरेसनफ्रा गिदिरखौ मान होनो, फोरोंगुरुखौ मान होनो सोलोङो। बे हिसाबै जोङो फोरोंगुरु सारमोनखौ फरायसाफोरनि सिगाङाव मान बावनाय हाबाफारिखौ लाफैदों। दा आं बिनिखायनो बेखिनिखौ फोरमायबाय। दिनैनि बे समाव आं सानाखैमोन जे बे हालामाव फैनानै बे खोथाखौ सोंगोन होननानै। अब्लाबो आं बेखौनो बुंनो लुगैदों, जेलानाखि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार, मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि सार, बिथांमोननि दैदेननायावनो बै जिनाहारिखौ लानानै गोबां सावरायनाया जाबोबाय थादों आरो गोबां डिमान्ड खालामबोबाय थादों। दा बे हिसाबावनो गभर्नमेन्टआव फैनाय लोगो लोगोनो, सासनाव फैनाय लोगो लोगोनो पाटगावआव थानाय एबसु अफिसाव खनसे बे जिनाहारि जानाय न'खरखौ लानानै, भिक्टिम न'खरखौ लानानै मोनसे सावरायनाय जादों। आरो बे सावरायनायजोंनो बिथांमोनखौ मा रोखोमै अननो, बिथांमोनखौ माबोरैहाय नायनो, बे सावरायनाया जाबोबाय थादों। मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि, मानगोनां एबसुनि बोसोनगिरि मनेस्वर दैमारि आरो आं जनिल जयै जोङो बिथांमोननि भिक्टिम न'खरावबो थांनानै जोङो खबर लांहैखांबाय। आरो बावैसो सिगां बिसमुरि आनसलिक एबसुनि दैदेननायाव बड'लेण्ड आलासि न'आव जिरायसालियाव बाहाय मोनसे मोजां बिथांमोनखौ लानानैबो सावरायनाय जादों। दा आं बाथ्राया बेखौसो बुंनो लुगैदों, मानगोनां दावराय देख्रेब सारा, आं बिथांखौ मान होनो, बिथांहाबो जाथिनि गोबांथार अबदान दं। नाथायबा बिथांनि बुंनायाव आं बेखौनो फोरमायनो लुगैदों, दाख्लि 51 दिन बिथाङा जेल जानायाव बिथांखौ सोबनायदों होननानै बुंदों, जे बिथांमोननो दख'ना रानहैनो थिनदों होननानै बिथाङा बुंदों सिमाङाव।
आं सान्दों मोगथाङाव मावनायनि अनगायै 15 बोसोर बिथांमोना BPFनि दैदेनगिरि जानानै खामानि मावबोबाय नङा होमबा आरो इन्टारिमखौ लानानै 17 बोसोर जाबाय सिमाङावसो जे सोबनाय फैदों बेखौ आं आसरित मोन्दों आरो माने मोगथाङाव फैनानै नायफैयाखै बेबो मैया दाख्लैसो दा बेफोर बेबायदि सनमान गोनां मानसिनि थाखाय आं दुर्भाग्यजनक होननानै आं सानो आरो बिथांमोनखौ अपमान खालामनाय जायो होननानै आं सानो जेन' हक मानसिया जेलानाखि दुखु आरो खैफोदाव गोलैयो अब्लासो इसोरखौ गोसोखाङोनो बिथाङा हयथ' जेलाव थानानै गाव दुखु खस्थ' मोन्दों बावहायसो बे बिथाङा गोसोखांबाय दे माने बिथां बै समाव ओरै जानाय बे जाथायखौ लानानै गोसोखांबाय बेफोरथ' खुब लाजिथाव बाथ्रा दख'ना हैनायनि अनर होननानै साननानै लायो बिथाङा बै समावबो एबसुआव थानाय समावबो BPFनि दैदेनगिरिफोरखौ बिदि जाथारै असिल खोथाफोरजों बुंबोबाय थादों दिनैबो फिन माने BPFआव थांफिननानै दिनै गावनिनो गुरु बायदि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय मानगोनां लरेन्स इस्लारि दैदेननाय बे BTRनि सायाव बा पलिटिकेल डाइलेक्टखौ बिथाङा मान गैयै बाथ्राफोरजों माने भाषण होबोबाय थानाय लेक्सार होबोबाय थानाय बखिबाय थानायखौ नुनो मोन्दों आरो दा बे लामायाबो बिदिनो जादों जायखौ गभर्नमेन्टआ बे लामाया जासिगोन दा बे लामाखौ कौटि थाखा मानो नस्थ' खालामनो बिनि थाखाय गुबुनाव मावहैनो हायो बेबायदि सानदोंमोन आरो लामाया जाखागोनखौ मानो फैसा खरस खालामनो बेबायदि सानदोंमोन अब्लाबो गोबांथार माने हाखर हाला जानायखौ नोजोर बोनानै मानगोनां प्रमद बर' सार मानगोनां लरेन्स इस्लारि सारमोना बेखौ एसे आगोल खामानि मावग्रोनाय जाथोंसै होननानै ग'हेडआव लिरना हरदोंमोन आरो खिन्थु जायफोर खामानि मावग्रा बिथांमोना एसे लेहेम खालामदों आरो अब्लाबो दा मावबाय मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारानो बेखेवनानै होदों दा सरलपारानिफ्राय BPFआ मावबोगासिनो दं होननानै खोनामोन्दों बे कौटि थाखानि जे लामा बेखौ BPFआ मावनानै होनायखौ आंबो बरायो मावना होथों खिन्थु आबुं महर होनायासो गिदिर बाथ्रा माबा मोनसे पलिटिकेल लाब बा लाबालाबनि थाखाय सेर सेरनि लामाखौ JCBजों हबानो जे लामा मावनाय जायो आं बेखौ फोथाया आरो दा जोङो UPPL सरकारा मानगोनां प्रमद बर'नि बिथोन बायदियै मानगोनां MLA लरेन्स इस्लारिनि बिथोन बायदियै दिनैहाय बे लामाया मावफुंजानो थांगासिनो दं आरो मावनाया दिनैसिमबो दिनैनि थारिखसिमबो सेन्ड ग्रेभेल गारनाया हाखर हाला फबनाया सोलिगासिनो दङ दा बाथ्राया लामाल' नङा मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारा बाहाय लामा आरो मोब्लिब आरो दै बे जाहारबारि सरलपारा उल्थापानिनि थाखाय बिराद गोनां दा बेखौ लानानै बिथांमोना सार्भे बायदि बायदि हाबाफारिखौ लागासिनो दं दिनैहाय मा बुंनो थांदों 17 बोसोराव माने गाज्रि खोथा दिनैसो 2 बोसोरावनो लामायाव उन्दै आरजिनाय मानायनि खोथा बुंबाय जाथारै दा बेफोरबायदिजों आङो पलिटिक्सखौ खालामनो नाङा आरो गेदेरखौ मान होनांगौ जोंनि दैदेनगिरिफोरखौ मान होलायनांगौ गावजों गाव मान होलायनांगौ होननानै आङो प्रहलाद मानगोनां बिथां आरो मानगोनां सार दावराय देख्रेबमोनखौ बुंनायफोरखौ एसे सोलायनानै लानो थाखाय क'क्राझार इयुथ UPPLनि जानानै खावलायहरनाय जाबाय जोङो क'क्राझार जिल्ला इयुथ हिसाबै जोङो दिनैहाय एसे आलादा सानदों एबारनि बेलायाव जोङो जेफोर फरायसालिया वाल दं बेरा दंखायो आरो जों गायनाय बिफांफोराबो बेहाय गायहैबा रैखा मोनगोन जों बेखौ नोजोर होनानै बेफोरबायदि फरायसालिफ्राव गायनाय जादों देग्लाय आरो मोनसेया मा जाबाय जोङो बे बिफांखौ जोथोन लानायनि थाखाय ब्लकखौ मोनसे प्रग्राम लानानै बेरा होनायनि जोङो दाख्लि साननैसो आगोल गुगोल मिटआव सावरायनानै दोनखादों दा जोंनि बिफां गायनाया गुबुनफोर गायनायफोर बायदि जाया जानो हागौ खिन्थु गुबुनफ्राबो सोरबा सोरबा मोजांखौ गायदों मोजां बेरा होदों थांदों बाहाय सोरबा साफा सानैया बेबायदि गायनो हागौ बेहाय आंहा बुंनांगौ गैया BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन
150निफ्राय 200 साननि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com